खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। उदालगुरियाव गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा हाथियार बोखांदों। सान्तानु महन रायखौ क'क्राझार पुलिसासो एरेस्ट खालामदों। कलियाबराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोनाय समावनो पुलिसा श्रृंखल सहिलाखौ हमफिनदों। ग'फार्स एयारवेजनि रांखान्थि हालोदा मोजां नङा, सानथामनि थाखाय सिबिथायखौ दोनथ'बाय। म्यानमारनिफ्राय गोबांसा भारतनि सा-सानजा रायजोआव हाबफैदों। सिमायाव सांग्रांसिन जानो थाखाय आसाम राइफलखौ बिथोन। मैनाफुख्रियाव एसएसबीआ मन्दिर सिबियारिफोरनो लेट्रिन, जिरायसालि आरो सलार लाइट बायनानै होदों। सालबारिनि निमुवायाव सानै ड्राग्स फालांगिरि हमजादों। गवालपारायाव मैदेरनि उदखार, सासेनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बड'लेण्डआव फिन आयेन बेरेखा हाथियार बोखांदों। बिटिआरनि उदालगुरि जिल्लायाव बोखांनो हादों गोबांथार बिबांनि हाथियार। उदालगुरि पुलिसा दिनै फुङाव सिग्रोमनानै हा सिङाव फबनानै दोननाय गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा हाथियारखौ बुरखांदों। आसामनि डिजिपि जिपि सिंहआ टुइटाराव टुइट खालामनानै उदालगुरियाव आयेन बेरेखा हाथियार बोखांनो हानायनि बागै फोरमायथिदों। जिपि सिंहआ टुइट खालामनाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि आसाम अरुणाचल प्रदेश सिमनायाव थानाय सिखारि दाङानि गुदु हाग्रानिफ्राय उदालगुरि पुलिसा हाथियारफोरखौ बुरखांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला उदालगुरि पुलिसा दिनै गं 2 AK-47 राइफल, गं 9 mm पिस्टल, गं 8 मेगजिन आरो थर 74 गोग्गो गुलिफोरखौ बुरखांदों। बबेखानि उदालगुरिनि डीएसपी ज्योति प्रसाद इन्सपेक्टर राजीव गहायनि दैदेननायाव लालफानि पुलिसनि टीमा बे अपारेशनखौ खालामदोंमोन। मख'नो गोनांदि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बे हाथियारफोरखौ सोर दोनखोमादोंमोन बेनि बागै रोखायै खौरां मोननो हायाखै। नाथाय बेनि बागै पुलिसा नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। दिसपुरनि मिनिस्टार कल'निनिफ्राय सान्तानु महन राय मुंनि सुबुंखौ लांखारनाय जाथायनि गुबै जाहोना सोराङाव फैबाय। सान्तानु महन रायखौ रावबो लांखाराखै, क'क्राझार पुलिसासो एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि दिसपुरनि मिनिस्टार कल'निनि इलेक्ट्रिशियान सान्तानु महन रायखौ गोख्रों रैखाथि आरो पुलिसनि दावसिन नोजोरजों सौसिनानै लांखारदों होननानै अजद थिखांदोंमोन आरो पुलिसनि खसाब गाननानै फैनाय सानै सिनायमोनि दुथाङा सान्तानुखौ गारियाव दैखांनानै लांनायनि सन्देह खालामनाय जादोंमोन। बे जाथायखौ लानानै सानै सुबुङा पुलिसनि खाथियाव साफिनायनि उनावनो गुवाहाटी नोगोरमा पुलिसा बे जाथायनि बागै नायबिजिरो आरो गुबै जाहोनखौ सोराङाव लाबोयो। रिपर्ट बायदिब्ला सान्तानु महन रायनि हेंथायै सासे थिखादारा पुलिस थानायाव एजाहार होदोंमोन। बे एजाहारखौ बिथा खालामनानैनो क'क्राझार पुलिसा दिनै मिनिस्टार कल'निनिफ्राय सान्तानु रायखौ हमनानै क'क्राझाराव लाबोयो होननानै गुवाहाटीनि पुलिस कमिशनारआ सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि दिसपुर कल'निनिफ्राय सान्तानु महन रायखौ लांखारनाय जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगो रायजोनाङै बयखौबो सोमोनांहोदों। कलियाबराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ गोमादों। नगाव जिल्लानि कलियाबराव दिनै हाग्रानि मैदेरा गाग्लोबनानै सासे सुबुंखौ जिउ फोजोबदों। मिथिनो हानाय बायदिब्ला हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा सुबुं थानाय ओनसोलाव हाबफैनानै थागिरि सुबुंफोरनि न' बां सिफायनानै उदखार खालामफैनाय समावनो सासे सुबुङा मैदेरजों गाथारजायो। मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ कलियाबर लेथें गामिनि थागिरि अजित चावरा होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि कलियाबरनि अनगायैबो रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा सोलिगासिनो दङ आरो गुबुन गुबुन ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सुबुंनि जिउ गोमानाय खौरांफोरखौ सम सम मोननो हायो। वीर लाचित सेनानि दैदेनगिरि श्रृंखल सहिलाया फिन हमजाबाय। जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोनाय समावनो पुलिसा श्रृंखल सहिलाखौ हमफिनदों। मिथिनो हानाय बायदिब्ला शिबसागर जिल्लानिफ्राय ओंखारबोनाय समावनो शिबसागरनि एडिशनेल एसपीनि दैदेननायाव फैनाय पुलिसनि मोनसे टीमा श्रृंखल सहिलाखौ एरेस्ट खालामफिनदों। बबेखानि मोनसे गोजाम केसखौ बिथा खालामनानै पुलिसा श्रृंखल सहिलाखौ एरेस्ट खालामदों होननानै सन्देह खालामनाय जादों।
मख'नो गोनांदि रां दाबिनायनि अजदाव शिबसागर पुलिसा मैया श्रृंखल सहिलाखौ एरेस्ट खालामदोंमोन। बेनि उनाव चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट कर्टआ श्रृंखल सहिलानो जामिन होदोंमोन। ओरैहाय मैयानो जामिन मोनदोंमोनब्लाबो हरसे सम जोबथेसालियावनो थानो गोनां जादोंमोन श्रृंखल सहिलाया। नाथाय दिनै फुङाव जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोनाय समावनो पुलिसा बिरलासि सेनानि दैदेनगिरि श्रृंखल सहिलाखौ एरेस्ट खालामफिनो। ग'फार्स एयारवेजनि रांखान्थि हालोदा जोबोद गाज्रि जानानै दङ। थांनाय 2022 मायथाइयाव गोबां राङारि खहा जानांनायाव आथिखालनि रांखान्थि हालोदा जोबोद गाज्रि आरो बेंक्राफ्ट जाबाय होननानै ग'फार्स एयारवेजनि CEO कौशिक खनाया GGCA नो लाइजाम हरदों। CEO कौशिक खनाया फोरमायथिदों दि रांखान्थि हालोदा जोबोद गाज्रि जानायलाय आथिखालाव ग'फार्स एयारवेजनि गाज्रि जानानै थानाय बिरखंफोरखौ फाहामनो हायाखै। जाहोनाव सोलिफु मे दाननि 3, 4 आरो 5 अक्ट'खालि सानथामनि थाखाय बिरखंनि सिबिथायखौ दोनथ'नो गोनां जादों। अदेबानि सानथामनि उनाव ग'फार्स एयारवेजनि सिबिथायखौ होफिनगोन होननानै मिथिहोदों CEO कौशिक खनाया। मख'नो गोनांदि थांनाय 9 जानुवारि 2023 अक्ट'खालि ग'फार्स बिरखंआ बेंगालुरुनिफ्राय दिल्लीसिम थांनो गोनां सा 55 हान्थियारि पेसेन्जारफोरखौ नागारलांनानै हालाय-हाफाय खालामनायनि दायाव DGCA जों 10 लाख रां पेनाल्टि फोनांजादोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आथिखालाव ग'फार्स एयारवेजआव गासै 5,000 निबो बांसिन मावफारियाफोर दङ। नाथाय कम्पानिया जेब्ला बेंक्राफ्ट जाबाय अब्ला मावफारियाफोरनो माबोरै दानबान्था होनो हागोन बेयो मोनसे सोंलु जानानै दङ। सोलिफु बोसोर 2023 नि थांनाय फेब्रुवारि दानाव म्यानमाराव आर्मिनि खुंथाय सोलायनायनि उनाव नखर दावहानि अर जोंनो हमदों। जाहोनाव सीमा ओनसोलनि गोबांसेयानो म्यानमारनिफ्राय भारतनि सा-सानजा रायजो मणिपुर, नागालेन्ड आरो मिजोरामाव गासै सा 15,000 निबो बांसिन हाबफैनानै शरणार्थी जानानै दंफैयो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सा 15,000 शरणार्थीफोरनि गेजेराव सा 50 म्यानमार पुलिसफोरबो दंफायो। बेखायनो मिरु सोरखारनि नखर बिफाना म्यानमार सीमानि रैखाथि बिफानाव थानाय आसाम राइफलखौ बांसिनै सांग्रांथियै सीमायाव नोजोर लाखिनो बिथोन होदों, जाहाथे म्यानमारनिफ्राय भारतनि ओनसोलाव आरोबाव रावबो फैबावनो हाया। हादोरनि सीमाखौ रैखाथि होनायजों लोगोसे सीमा शास्त्र बल गुसुङै SSBआ समाजनि जौगाहोनाय खामानिफोरावबो सोमोन्दो लाखिबोदों। बायदि समाव SSBआ सीमा ओनसोलाव रायजो जानाय रायजोफोरखौ मदद जानाय बायदि सम-सम बायदि जौगालु खामानिफोरखौ मावबोबाय थादों। बेबायदिनो मदद होनाय थांखिजों दिनै बाक्सा जिल्लानि भारत-भुटान सिमनायाव थानाय दावबायथिलि मैना फुख्रियाव SSBआ जिरायसालि, खिखरसालि आरो सलार लाइट लुफुंनानै बेखेवनानै होनायखौ नुनो मोनो। 24 नं SSBआ सिभिक एक्सन मावथांखिनि जोहै बे मावथांखिखौ लुफुंनानै रायजोनो बेखेवनानै होयो। दिनै बे मावथांखिखौनो बेखेवनानै होयो रङिया सेक्टरनि डिपुटि इन्सपेक्टर जेनेरेल जगदीपाल सिंहआ। बे बेखेवनाय हाबाफारियावनो मैना फुख्रिनि पुजारीफोरनोबो बिसना, त्रिपाल, मासिफोरबो दान होनायखौ नुनो मोनो। मख'नांगोन दि बे बेखेवनाय हाबाफारियाव 24 नं SSBनि कामान्डेन्ट अभिषेक आनन्द, SSBनि माखासे फायखिफोरजों लोगोसे भुटान कुटि ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। ड्राग्सजों आबुं कन्टेनार आरो साखा खबनै गारि जब्द खालामदों। फिन आरोबाव ड्राग्सनि हेंथायै बाक्सा जिल्ला पुलिसनि नायबिजिरनाय। गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरि हमदों बाक्सा पुलिसा। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि पुब निमुवानिफ्राय हमदों 25 बोसोर बैसोनि बलेन नार्जारी आरो 34 बोसोर बैसोनि खगेन सूत्रधर मुंनि सानै ड्राग्स माफियाखौ। सालबारि महकुमा बेंगिरि नीलतपल सइकियानि दैदेननायाव सोलिबाय थानाय लामा होबथानानै सिग्रोमनाय समाव हमनाय जायो ड्राग्स फालांगिरिखौ। पुलिसनि नायबिजिरनायाव गंसे AS15S3041 नम्बरनि गंसे स्कुटिजों लोगोसे ड्राग्सजों आबुं कन्टेनार हमदों। गवालपारा जिल्लानि केतकीबारि गामियाव हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरा जोबोद उदखार खालामबोदों। बे मैदेरनि उदखाराव गाग्लोबजानानै केतकीबारि गामिनि हरेश्वर राभा मुंनि सासे सुबुङा जिउ गोमायो। बेनि अनगायैबो मैदेरा गंब्रै न'खौ सिफायलाङो होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि गवालपारा जिल्लानि दाब दाब जायगायाव बेबायदिनो गोबां खेब मैदेरनि उदखारफोरा जाबोबाय थादों आरो जाहोनाव सुबुंफोरा हाग्रानि मैदेरनि उदखाराव जोबोद हालाय-हाफाय जाबोनांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।